Tinggal ini khasnya deh, tinggal dosnya kemarin sabak kena ini kelana, apa ini jawab air naik ke, sampai dia menuju foto cikanan ini yang itu, handle kese cikang bayar, sampai mobil ke besen sampai air nagas, sampai anu tamu nih handle cikan ke mabai di nudo, ese borak kencilang nang dagar soleh bah. Talang bay di naya sokanda, keseni habilaya. Family lama sengaja sulang bay Simangan inunaya Talang bay di naya sokanda Keseni habilaya Family lama sengaja sulang bay Tanto sabar na guys ang दा मोनसे भिडिअ होबाय थादोंमोन नै guys आपलोड जाबाय थादों नै पुरा जायाखै 100% जानांगो ओमफ्राय माने नेटआ एसे स्ल' जादों आरो ना गाइस याव ओमफ्राय बरा भिडिअखौ हेगारनानै थांबाय थानि आङो जै दिननिफ्राय ना गारिखौ लाना फैदो ओइ दिननिफ्राय मथा-मथि सप्तासेसो जाबाय दां आंनिया गारि लाबोनाया खिन्थु मबाइलखौ चेक खालामाखै मबाइलखौ आं नायाखैनोखा होमबाबो मबाइलखौ मोजांबाबो हामाबाबो सोलायखानोसै आङो सिमांनि नुनाया थालांबाय दिनैहा सखान्दा गोसोनि हाबिलाया फैमालि लामाजों मबाइलखौ बनबाय इमान लेथ्रा जायाखैमोन होमबाबो सोलायनोसै आरो आं नै बारा लेथ्रा जाखायाखै आरो मथा-मथि 20 दिन बा 30 दिन सलाय जाजाबावगौमोन ना नै आङो माने मुतुलखौ सोनोसै आरो ना गाइस ओइ केमेरानि खर' बारे दादा मथा-मथि 2000 मथा-मथि 2000 नि खालामनाय नै मोनसेया ओमफ्राय आं एसे नर्मेलिखौ सोथ'बाय आरो ना गाइस माने इसोरखौ मा फोथायनो हाया ना मा मबाइल सोना हरदो ओमफ्राय दा बरा मबाइलखौ सोना लानोसै आङो बन खाबाय नै मबाइला बरियानो ओमफ्राय दा बरा मुतुलनि मबाइलखौ सोनोसै ओमफ्राय 2000 सो रानि खामाबाबो 1000 रानि खालामनानै ओमफ्राय बरिया आरो मुतुल मोनसे दामिखौ सोगोन आरो ना गाइस आं दा नैखौ हेन्देलखौ मारै नुगोनबा दा हराव सिनायनाय नंला खिन्थु हेन्देलखौ एसे थिखांना लादो गाबोन सानाव मोजां खिथिसिगोन आङो दा हर जाबायना सिनाय मोननाय नंला नैबेखिनि हेन्देलखौ बाय थिखांना लादोंमोन आं हराव सिनायनाय नंला खिन्थु ओमफ्राय दुवेल लाइट जोंनायखौ नैखौ डाबल खोना लादों आं नै स' हेल' थ' माने मियायो आंनियाव हेन्देल चेन्ज खालामनो थांदोंमोन ओमफ्राय हेन्देल चेन्ज नङा हेन्देलखौ एसे थिखांना थांदोंमोन मियायो बेनिफ्राय हेन्देलखौ एसे थिखांबाय ओमफ्राय मबाइलखौबो चेन्ज खालामबाय आरो ना गाइस ओमफ्राय मबाइला सलाय जाजाबावगौमोन होमबाबो मबाइलखौ चेन्ज खालामदों आरो ना गाइस माने इसोर आरो सेकेन्ड डिलारफ्राव बायनायाव आरो मोजां सोगोन जायाखै इखौ माबा खालामनो हायाना ओमफ्राय दा आङो मबाइलखौबो बरिया सोलायबाय ओमफ्राय हेन्देलखौ एसे थिखांदो सिगांनिस्राय माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आं नोंथांमोननो हेन्देल थिखांनायखौ माबायदि नुदो एसे बरिया खोन्थिलांगोन आं दा गारि सलायबा बेनिफ्राय गाइस दा आङो मोनसे लकेसनाव थांनायदो माने साहा बागान नायनो होनबाय थादों बेनिखायनो साहा बागानाव लाना थांनि आरो ना गाइस स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट दंबा जोबनो लासे नायबानो जाबाय आरो थाबैनो 20K खालामना होदो गाइस आरो 16K जाबाय बेनि थाखायनो गासैखौबो थेंक इउ स' माच आरो ना इदि गोदै सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्राय दा गारिनि हेन्देला माबायदि जादों थिखांनायखौ एसे नोंथांमोननो देखायनि आं नाय बेखिनि हेन्देलखौ आङो बाय थिखांबाय नैयाव माने खुलिनो हाखायो आरो ना इनिया पुरा माने डिउक टाइपनि आरो ना इनि हेन्देला डिउकदो सेम बायदियानो जायो हेन्देला खिन्थु ओमफ्राय एसे गोलाव जायो आरो ना ओमफ्राय नैखिनियाव बरा मारिग्रा थायोना नैखौ बरा खपाखौ थल' दिहुनबाय ओमफ्राय खपाखौ दिहुननानै होखायो आरो ना ओमफ्राय दा गासै गारिनि लुक्सखौ माबायदि नांदों नोंथांमोना खोन्थाहरदो एसे ओमफ्राय दाथ' अट' रेबाथ' जाखागोन इयो माने स्टिकारखौ लाबोथ'वाखै ओमफ्राय इनि भाइजाराबो मोनफैखागोन होनना बुंदोंमोन ओरैनो 15 तारिखसोआव मोनफैगोन होनना बुंदोंमोन खिन्थु इ खालि मोनफैबाय बेखौ मिथिया खिन्थु 15 तारिखै फाय खनसे खबर ला होनना बुंदों आरो ना ओमफ्राय दा आं दा नैनिफ्राय थांलायनानैसै नै दलङा बया आरो ना गासियाव गपालपुरानो होनो खोमा दे नैखौ दे नायलांबाय था सिमांनि नुनाया थालांबाय दिनैहा सखान्दा गोसोनि हाबिलाया बर्थमान आङो नै नागारजुलियाव मोनफैबाय बेनिफ्राय साहा बागानखौ नायनो होननानै नैथिंगालि फैनाय जाबाय आरो ना गाइस ओमफ्राय थिंगालि नोंथांमोना गासैबो साहा बागान ओमफ्राय ओरैनो जोंनि खाथिनि जायगानि मानसिफोराथ' मिथिखागोन साहा बागान नै खासै दङ थिंगालि दसे खमाय साहा बागान नायनो लाना फैनाय जाबाय आरो ना इखौ ओमफ्राय दा मोननैसो फट' थिखांना होनोसै आं इखौ ओमफ्राय फट' थिखांनानै बरायानो नाव काटा थिंगालि आरो थांसै आरो ना थ' नायलांबाय Family lamazing agak sulambai Simangan inunaya Talambai dinaya sokanda दा बर्थमान नैबे साहा बागाननिफ्राय दा थांनोसै ओमफ्राय थांनानै माबाथिंगाल थांगोन जोङो दा ओइथिंगालि सुक्लाय पार्कथिंगालि ओरै थांनानै बरा न'थिंगालि थांसिगोन आरो ओमफ्राय साहा बागान नायनो होननायखाय लाना फैदोंमोन नै बिथांखौ ओमफ्राय दा बिथाङा साहा बागान नायखांबायनो खार साहा बागान नायनानै इयाव आरो रंजासोदो खोमा गावनो दा ओमफ्राय सिदा थांबा जोङो माबाखौ मोनफिनगोन आरो ना मेन र'ड फैनायखौ
रागा होथ'ना फिदिंग्रोनि आं ला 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 स' गाइस ओमफ्राय दा बर्थमान थांगोल थांसै आरो ना गाइस सुख्लाय प्राक्टिंगालै फाय नुवाखै दे नोंखौ केमेरायाव मा गावखौनो केमेरा नुदो सानसोदों नामा नोंलाय ए केमेरा नुदो सानसोदो मिथिदों ना नुवाखै केमेरायाव रावखौ नुवा जाबायबा स' गाइस ओमफ्राय दा बर्थमान जोङो नैबे माने साहा बागाननिफ्राय ओंखारबोबाय आरो ना ओमफ्राय ओरैनोथ' दा टाइमा एसे जास्राबायानोखा दा ओमफ्राय आंनिया फैनाया एसे लेट जादों ना ओमफ्राय आं दा नैनिफ्राय आगोलावबो इदिंगाले फैखादोंमोन दे फैनायालाय होमबाबो आङो माने गिदिर भिडिअ खालामबाय थायोमोन ओमफ्राय लामा लामानि साहा बागानखौल' माने नागारजुलिनि साहा बागानखौ खिथिलांबाय थायोमोन आरो ओमफ्राय इदि गोदै माने साइडनि साहा बागानफोरखौ खोन्थियामोन खिन्थु दिनै भिडिअ खालामनाय जाबाय नै बेलासियाव नायनो हागोन इथिंगालेबो ब्लां ब्लां गासैथिंबो साहा बागानानो गोजा ओरैनोथ' बुंनो थांबा नै नागारजुलिनिफ्राय अदालगुरि थांनायालासि साहा बागान मोनलांजोबखायो आरो ओमफ्राय आरो इथिंगाले पाननियारि दोङो डिमाकुसि इफोरावबोथ' सब साहा बागान गोजायानोखा दा एसे थान्दा जाहोलांबाय होमबा जेकेटबो लाना फैयाखैमोन आङो राइडिं जेकेटबो गानाखैना गोजांबाय आरो दिनै सानसेखौ आरो माथो खालामबावनो उपाय गैला नैबे मोनाबाथाय गेटआ बन्द जायो दा माने अखाद्राय मोनायाखैना मानसि थांलाय फैलाय खालामबाय थायो बेलासे टाइमाव नैबेखिनि दालांखौ देन'का मोजां नुयोना माने मानसिफोरा इयाव खम माने फट' सट' थिखांनो फैयो मोनायाव एन'का मोजां नुयो ओमफ्राय ओइथिंगाले ग्रासलेण्डनि हाजोखौ नुहुरो आरो ओइ बे ग्रासलेण्डखौ नुहुरो बगामाथिजों नांजाबखायो हाजोआ इथिंगाले ओमफ्राय एसे मोनाद्रायबा इथिंगाले माने मैदेर फैयो दै खिन्थु माने दा बारा मोनायाखैना माने मथा मथि 5टासोआव इदि गोदैयाव मैदेर फैयो आरो इथिंगाले गारिफ्रा माने लाखिथ'यो आरो माने ओमफ्राय सिदा थांबाथाय अदालगुरि मोनहैगोन ओमफ्राय लेफ्ट साइडथिंगाले थांबा बगामाथि ओमफ्राय दा जोङो राइट साइडथिंगाले थांनोसै आरो ना सुख्लायथिंगाले ओमफ्राय माने सुख्लायथिंगालेबा जोंनि साइडथिंगाले माने बारस'नाबो थांजाखायो ओमफ्राय दा जोङो नै राइट साइडथिंगाले टार्निं लाबाय इयाव माने सारियालि जायो आरो ना माथोआ एसे बोरैबा जानो हानाय दे गाइस माने आं रुमाल खाना लादोंना बेनिखाय एसे थाबथानो हानाय माने भुइसा आंनिया बोरैबा जानो हानाय खिन्थु दाबायसायावलाय सक जायो मानसि जासाबदो खिन्थु जानायालाय बे आमाखौ साइड दिबि दे भाई आमाखौ साइड दिबि मानसिफोरा गोजां सोनायखाय मालाय बेगाव सुइटार लाना फैनाय गानसोदो जोंथ' सानैबो बेंग्रा बेंग्रि जाबाय सुइटारबो गैया माबो गैया दिनैनि भिडिअआ इखिनिल'सोमोन आरो ना माने ओमफ्राय इनो साहा बागानावल'सो गिदिंना फैदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय जुदि मोजां मोनदोंबा अननानै शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय आरो थाबैनो 20K साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय 20K साबस्क्राइब जाबा बरा केक हागोन आङो मोनसे ओमफ्राय खासे बेरायना फैदोंमोन नैथिंगाले खनायाव थ' गाइस होमबा दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय दे न'